फिसाजोनि मोदै बोहैनायखौ नुवाखै? नायफैलाय खाथियाव। बिदिया नायलाय। बायदिसो गाबहोनानै गाबहोथारबाय आरो नों। मेंबाय? दानो मेंबायबो। दावानो इदिनो दिन नायदो मामाया ayo pato बे फारौखौलाय जाग्रासो ना माथाय मिथिलां सिग्रा जानोबो हायो हेलौ हेलौ क्लेना बे फिसा फिसाखौ नायलाय जाबावरा क्लुइ नोंसानियाबो देनजार नायदों नायखायो बिलाय बाब्राबलायनोसै दा आयु गल्ल'ल' नायस्राबाय नांगौमोन बिदो बेखौ फानानो मा जोंहा खुसेर बिदै लोंखांबाय नै एबार नै इयाव हाबनोसै जोङो दिनै माबायाव फैदों कमनाहालि बेंगलर बिराद मोजां बेरायनो दायो एसे सान्दुं दङ ना गरम ओमफ्राय ओरैनोबा बेलासि बेलासि मोना मोना बिराद मोजां आरो बेरायनो जायगाया नै
मा नुदो Gần giờ đến để nông lên. Kadang mama eh Lang tak kena alai. Anong gusto ba mo ko Ano ba yan? Dayo जोङो दादा बेसरनि दुकानाव सफैबाय आरो सेलुनावहा दसे मेंबाय